नैबे जितु जरदेहा नैबे एरियायावहाय फैनानै जितु बड'लेण्ड एग्र' टुरिजमावहाय फैनानै आं बहुत मोजां मोनदों आरो जोंहा बुंनो थाङोब्ला जोंहा न'निनो असे अबिनाशा जोंनिनो न'निनो असे जायो आरो आङो बेयाव माने काबादि टीम मोननै लानानै फैदोंमोन नाथाय मा बुंनो आंनि जितु टीम लाबोनाय बियो माने कम्पिटिशनाव माने देरहानो हायासै बेनिखायनो एसे दुखु दोङो थेवब्लाबो जोङो माने जि टीम मोनसे देरहाबाय बिसोरबो जाहाथे जोंनिनो खाथि खालानिनो गथ'फोर जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे भबिष्यतआव जाहाथे गोदो टीम खालामनो हायो आरो भबिष्यत इन्टारनेशनेल जुदि गेलेलांनो हायोब्ला जोंबो मोजां दोङो आरो आंबो सासे ससियेल वार्कारानो आंबो खाथिनिनो बिनिखायनो आंबो बेबायदि खामानियाव माने लोब्बा होदों आरो जोंहा नैबे जितु जोंहा पार्क खुलिदों जितु अबिनाश दैमारि बिथांनि पार्कआ बहुत समायना जोंहा हाजो खाथियावनो दोङो जुदि सोरबाफोर बेयाव बेरायनो फैयोब्ला बेरायनो फैजागोन माने बहुत समायना आरो जोंहा जितु उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जितु उत्तर साइड हाजो दोङो बिथिंनो बे लामाया फैनो हागोन बयखौबो आं खावलायदों जाहाथे बेयाव नायनो फैगोन आरो जोंहा बेबायदिनो बोसोरकिया माने 26 जानुवारि जितु 75 डे बेखौ फालिनाय जायो बेनिखायनो जोंहा फैगौ बोसोरावबो जोंहा माने बेबायदि प्रग्रामखौ खुंनाय जागोन आरो सोरबाफोर जुदि बाहागो लानोब्ला बेबायदिनो हाबाफारियाव माने बाहागो लानो हागोन बेसिम दिनैनि जे हाबाफारि अबिनाश दैमारिया बेयाव अर्गानाइज खालामबाय बेनि सोमोन्दै मा बुंगोन माबायदि जोंहा जितु अबिनाश बिथाङा जितु बेयाव अर्गानाइज खालामदों बियो मोजां खालामदों माने जोंहा जितु जोंनि एरियाया माने गोग्लैसोनाय एरिया बेयाव बहुद गथ'फोर दोङो स्टुडेन्टफोर दोङो नाथाय जोंहा माने जितु गोग्लैसोनाय एरिया माने खेला दुला बा मोसानाय दामनाय देनाय बिनि फारसे माने गोग्लैसोनानै थानाय बिनिखायनो जोंहा अबिनाश दैमारिया बिराद मोजां खामानि मावदों जितु जोंहा भबिष्यत गथ' गथायखौ नायनानै माने उनाव जाहाथे गावनि जितु थांना थानाय जितु माने खामानि बेखौ बे अबिनाशनि जुगिदि माने आङो भबिष्यतखौ आङो नुहरदों गथ' गथायनि जुगिदि आरो बेजों जोंबो न'खरनि जानानै जोंबो हेल्प खालामगोन जोंबो लोगोसे दोङो बिथांदों बेबायदिनो जोङो एवारनेस प्रग्रामफोराव जोङो माने बाहागो जोङो होगासिनो दोङो आरो उनावबो जोङो बेबायदिनो एवारनेस प्रग्रामाव जों अबिनाश दैमारिजों हेल्प खालामगोन आरो जोंहा जितु जोंनि थाखाय जानाय लोंनाय बेबायदि लाहार फाहार खालामबाय बिनि थाखाय आं अबिनाश दैमारि जितु बेखायनो आं हामबाय होनदों आरो मेन थांखिया जाहैबाय जोंनि बे गामि ओनसोला मोनसे हाजो ओनसोल बे हाजो ओनसोलाव जोंहा बिदि बादायलायनाय जोंनि गेजेराव गैया आं सानदों बे गामि ओनसोल बा हाजो ओनसोलनिफ्रायबो जुदि बे खेला गेलेनायफोराव बा बादायनायफोराव जाहाथे बिनिफ्रायनो माने गोसो गुदुं जानानै नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेहैनो हायो बेनि थाखायनो बे खेलाफोरखौ जोङो माने खुंफुंनाय जादों मा हाबाफारि लाफादों जोङो दायो जोंहा अलरेडि जोंहा कम्पिटिसन दङमोन कम्पिटिसन अलरेडि जागासिनो दङ आरो बिनि उनावहाय जोंहा मोनानि 4टा बाजिनिफ्राय जोंहा माने कालचार नाइट जागोन आरो बेवहाय जोङो गोबां ओनसोलनि सिंनि मानसिफोरखौहाय कालचार नाइटआ माबायदि जायो कालचार प्रग्रामा माबायदि जायो नैबेखौ जोङो जोंनि माने गुदुंखां लाबोनो थाखाय जोङो बेखौ बाथिनाय जादों आरो लोगोसे बे ओनसोलनिफ्रायबो जाहाथे माने मेथाइ खननाय बा कालचारावहाय जाहाथे जौगालांनो हायो बे उद्देश्य लानानै दिनै बे 75 रिपाब्लिक डेखौ जोङो माने खुंनाय जादों बड'लेण्ड हेरिटेज एन्ड टुरिजम कम्पिटिसना मानि सायाव जादों कम्पिटिसना अलरेडि जोंहा काबादि आरो प्राइमारि स्टेजआव जादों आरो जोंफ्रा सिंगोल डान्स ग्रुप डान्स बे आरो काबादि बिनि गेजेराव जोंहा कम्पिटिसन जाबाय थादोंमोन पाब्लिकनि अनसायनाया माबायदि जौथ' जथेस्थ' अनसायनायखौनो मोन्दों जोंबो बर'बाया गोबाव जायाखै जोंबो उन्दै गथ' मानो होनब्ला जों 1.5 बोसोरल' जादों बेनि गेजेराव जोंहा माने बेखौ जोङो एक्सुवेलि जोंहा बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम जोंहा बड'लेण्ड माने बर' ओनसोल हेरिटेज माने हिस्ट'रिकेल एग्र' माने आबादारि टुरिस्ट माने नोंथाङा आरो आं माने बे उद्देश्यखौ लानानै दिनै बे बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमखौ खुंफुंनाय जादों जों रिजर्ट होननानै जोङो साननो हायाखै रिजर्टआ मोनसे जानाय लोंनायल' जायो बेजों लोगोसे जों ओनसोलाव थानाय जिथु रायजोफोरखौ बा हाजो खर'आव थानाय रायजोफोरखौ
जाहाथे जोंनि बेखौ नुनानै जाहाथे बे ओनसोलनि रायजोफोरा जाहाथे माने गेलेनाय आयदायावहाय आवगायलांनो हायो बे थांखिखौ लानानै बेखौ खुलिनाय जादों आरो बेनिफ्राय जेनेबा जों आबादखौ बोरै मावनाय जायो बेजों लोगोसे बेयाव फैनानै मानसिफ्रा आबादखौ नुदों आरो नुनाय निस्सय माबाजों सोलोंलांगोन आंनि मोनसे आसा आं जुदि गाव हारसिंल' जुदि धोनि जानानै जेबो लाब गैया गुबुनखौबो अनसायनांगौ खाथियाव थानाय जेसेबां रायजोफोर दङ बिसोरखौ अनसायलांनानै फोरोंलांनायासो जोंनि मोनसे गिदिर बिबान आं सानो बेखौ नोजोर बोनानैनो दिनै जोंनि बे बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमखौ जोङो खुंफुंनाय जादों नैबे ओनसोला जिथु हाजो ओनसोल आबाद मावनाय फोरोंनाय आरो नैबे जिथु हाबाफारि रनसायनाय बेयाव जथेस्थ' नोंथाङा उसुबिदाबो जादों नामा फार्स्टआव आंहाथ' बहुत उसुबिदा जादोंमोन मानो होनबा बे समाव लामाबो गैयामोन बेखौ आं खुदनो बनायनाय जादों आरो जों माने बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमनो बनायनाय जादों जोंहा बै पिच रडनिफ्राय नै बेहालागि जोङो मथा 3 किल'मिटार जोंनो माने बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम मावनाय जादों आसा खालामो जों सरकारनिसिम जाहाथे बेखौ नोजोर बोनानै लामाफोरखौ जुदि बानायना होयोब्ला खोब मोजां जागोन आरो जोंनिल' लाब जाया बेयाव बड'लेण्ड ओनसोलनि आरो आसाम ओनसोलनिनो बेनिफिट जागोन आरो नुनो मोननायावबोला आं खोनानो मोननायावहाय जोंनि बे नर्थ इस्टआव दिनैसिम बिदि एग्र' टुरिजमखौ गैया बेनिखायनो आं सानदों बे गिबि होननानै आं सानो आरो दोङोबो जानोबो हागौ आंनि मिथिनायाव गैथ'आ बर्थमान बेनिखायनो आं सानो टुरिजमा जोंनि मोनसे जोंनि रांखान्थि जौगानायाव गोबां खामानि होगोन होननानै आं सानो जाय दावबायारि बिथांमोना बेयावसिम दावबायफैबाय बिथांमोननि फिडबेकआ नोंथांनिसिम माबायदि आंथ' जितु दावबायफैनायनिफ्राय दावबायारिफोरनिफ्राय जों मोजां फिडबेक मोनदों खोब मोजां जायगा होननानै जों फिडबेकखौ मोनबाय थादों आरो रुम नांगौ होननायमोन जों रुमखौबो अलरेडि कटेजखौ जोङो लाक्जारियास कटेजखौ जोङो 6ता बनायफुंनो हानाय जाबाय आरो बेयाव बयबो थानोबो हागोन आरो बारा बरबेक नङा दायो जोंहा 2000ल' पार नाइटआव बिदिनो जोङो बेबस्था खालामनाय जादों मा मा सुबिदा दङ नैबे बेवहाय सुबिदाया नोंहा डाबल रुम सिंगोल रुम लेट्रिन बाथरुम माने एटाच दंजोबो आरो ओमफ्राय जानाय लोंनाय बेयाव दंजोबो गासिबो दङ होननानै आं गथ'फोरनि गेलेनाय बायदि गथ'नि गेलेफोरनायबो बेफोरबायदि आइजा मुलाबो दं आरो बिबार बारिफोर दङ आरो मेना जोंहा बेवहाय खेथिसो माने हाजोनि मोनसे फ्रेस मोनसे बेवहाय हाजोनि मोनसे फ्रेस बारखौबो जोंनि बे ओनसोलावहाय मोननो हायो मानो होनब्ला बेवहाय मोनसे नेचारेल दङ बेवहाय नों फ्रेसखौ मोननो हायो नोंथांनि नैबे हाबाफारियाव दिनैनि बे हाबाफारियाव सोरबाफोर मदद नोंथांजों खालामदों नामा दिनैसिम बिदि मदद खालामनाय जायाखै आं जोंनो माने खालामनाय जादों जोङो 15 आगस्टआवबो खालामनाय जायो आरो नैबे 26 रिपाब्लिक डेआवहाय जों एबाराव फार्स्ट खालामनाय जादों आरो जोङो नेक्स्ट देग्लायबो सानबावदों 15 आगस्टआव जोङो एसे मोजाङैनो आरो खालामबावगोन होननानै सानदों फैबाय थानाय समाव नोंथांनि जि सिमां नैबेखौ लानानै बेखौ एसे रायजोफोरनिसिम आंनि सिमाङा बेनोमोन जेब्लानाखि आं आबाद मावदोंमोन थालिर बागाननि आबाद मावदोंमोन माने होमब्ला आङो 200 बिगासो मावनाय जादोंमोन बेवहाय माने आं सानदोंमोन माने गोबां मानसिफ्रा नायहैयोमोन नायहैनायाव आं सानबाय मोनसे एग्रि टुरिजमा जोंनि थाखाय बहुत गोनांथि होननानै आं सानना लाबाय मानो होनब्ला बेयाव फैनाय लोगो लोगोनो गोबां मानसिफ्रा नायफैयो दा ड्रागनखौ बोरै गायो माल्टा अरेन्जखौ बोरै गायो बेबायदि जिनिसखौ जोंनिफ्राय बहुत सोलोंगासिनो दङ आरो जोङो मोनसे अर्किड बार बनायनो थांगासिनो दङ अलरेडि जोंहा माने ग्रिन हाउस बनायनाय जाखाबाय बेयाव बावैसो गेजेराव जोङो बे खामानिखौ मावफुंगोन होनना सानदों आरो आं रायजोफोरनिफ्राय जुदि अनजायनाय जथेस्थ' मोनो होनना बुंनांगोन आरो बिदिनो जोङो फैबाय थादों आरो उनफ्रावबो जोलैयाव जाहाथे जोङो बिदि बांसिन रायजोनि अनसायनाय मोनगोन होनना सानदों आरो जोंहा मोनसे पेज खुलिबाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम होननाय आरो नोंथांमोना बेखौ जुदि जेसेबां हायो जोंखौ लाइक खालामनो हागोन आरो जोंखौ शेयार खालामनो हागोन পক্ষণত আজিৰ এটা বিশেষ দিন আমি সকলোৱে জানো আজি গণতন্ত্ৰ দিৱসৰ সকলোকে শুভেচ্ছা জনালোঁ আজি এই আমাৰ ভাৰত ভূটান সীমান্তৰ হিমালয়ৰ পাৰদেশত এটি খুব ধুনীয়া সুন্দৰ এখন ৰিজৰ্ট আৰু এই ৰিজৰ্টখনৰ নাম হৈছে বড়োলেণ্ড এগ্ৰ' হেৰিটেজ টুৰিজম তো বিশেষকৈ এগ্ৰিকালচাৰ ছেক্টৰটোক লৈ পেলাই আমাৰ এই ওদালগুৰিৰ নিচিনা পিছপৰা এটা অঞ্চলত টুৰিজিম ছেক্টৰক লৈ পেলাই যে আমি মানে আমাৰ ইয়াত যিটো টুৰিজিম ছেক্টৰক লৈ পেলাই আমি কৰিবলগীয়া বহুখিনি কাম আছে তো তেনেকুৱা এটা ইনিচিয়েটিভ ৰিজৰ্ট এখন গঢ় লৈ উঠিছে ইয়াত খুব ধুনীয়া ইয়াত আপোনাৰ খেলিবলৈ কিডছবিলাকৰ কাৰণে কিডছ পাৰ্ক বনোৱা গৈছে আৰু ফেমিলি আহি পেলাই ইয়াত ফুৰিবলৈ খুব সুন্দৰ এটা পৰিৱেশৰ সৃষ্টি কৰিছে খুবেই ভাল লাগিছে ইয়াত ধন্যবাদ আজিৰ বিশেষ কাৰ্যক্ৰম ৰাখিছে কিছুমান কম্পিটিশ্যন ৰাখিছে বিশেষকৈ আমাৰ ওদালগুৰি নগৰ অঞ্চলৰ পৰা শিক্ষানুষ্ঠানবিলাকক জড়িত কৰাইছে আজিৰ এই অনুষ্ঠানত
কাবাডী কম্পিটিশ্যনছ ছিংগল ডান্স কম্পিটিশ্যনছ গ্ৰুপ ডান্স কম্পিটিশ্যন তেনেকুৱা ধৰণৰ কম্পিটিশ্যনছবিলাক ইয়াত আয়োজন হৈ আছে বৰ্তমান ইয়াৰ পাছত আকৌ কালচাৰেল শ্ব' আছে খুব ধুনীয়া এটা পৰিৱেশ ভাল লাগিছে ধন্যবাদ এনভাইৰনমেণ্ট খুবেই ধুনীয়া মানে একদম ফ্ৰেছ এয়াৰ মানে ক্লাইমেটৰ লগত যিটো মানে ইয়াত এটা পৰিৱেশ সৃষ্টি হৈছে য'ত নেকি কোনো পলিউশ্যন নাই পলিউশ্যন ফ্ৰী এৰিয়া আহিবলৈ খুব ভাল পাব মানুহবিলাকে তো ইয়াত আহিব লাগে সেইটোৱে কামনা কৰোঁ ধন্যবাদ